Jai Gongama Saraswati आंखौनो जल्दी जल्दी आंखौ गुफुर खालामदो मानो होनोबा सिख्लाफोरा गोसो थोनाय रखम नङाबा गोसोम बुन्दाखौ सिख्लाफोरा गोसो थोआ ओइ आफा इसोर जल्दी जल्दी गुफुर खालामदो नै आङो दीपिका पादुक'णनि साबोनखौ बायनानै फोननो नागिरबाय लोगोफोर Jai apa? Nei saya Dipika Paduc'णनि साबोनजों दुगैनानै गुफुर जानो नागिरदों. ओइ हरिबल गुफुर खालामदो आइफोर आफाफोर नोंथांमोननो मा नांगौ दाउ नांगौ दाउ होबाय बिरि नांगौ बिरि होबाय कमला नांगौ कमला होबाय हरिफोर saya गुफुर जानो थाखाय Dipika Paduc'ण साबोनजों दुगैदों नोंथांमोना जाहाथे मोजाङै बेखौ गुफुर खालामो ओइ आइ सरस्वती गंगामा ओइ इसोर इसोर हरिबल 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 हेलो लोगोफोर नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला आरो लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना ला आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो ओमफ्राय माने बिदिनो नोंथांमोननो इन्टारेस्टिं भिडिअ लाबोबाय थागोन आरो ना माने आं माने एसेबां जायाखै आंनि भिडिअआ नाथाय आं लासै लासैनो माने बानायनो जुजिगोन आरो ना दाबो आङो बानायनो जुजिगासिनो माने इन्टारेस्टिं बानायनो नाथाय बेबो माने इन्टारेस्टिं जागोन ना जायाखै आं मिन्थिया नाथाय एसे जानाय मोन्दों नाथाय इमान फुल कमप्लिट जानाय मोनाखै आरो आं माब्लाबा आंनि कमेडिखौ जाथारनाय बायदि मोनखाया नाथाय नोंथांमोना बोरै मोनदों नोंथांमोननिसो सायाव आरो ना ओमफ्राय नोंथांमोना साबस्क्राइबल' खालामदो आरो नाजाबाय थानोसै हेफाजाब होबाय थादो आं बिदिनो कमेडिखौ बानायनो नाजाबाय थानोसै आरो ना नोंथांमोना हेफाजाबल' हो अननाय आरो हेफाजाबल' हो बिनि सायाव आरो आंनो जेबो नाङा थ' लोगोफोर बेखिनियानोमोन दिनैनि बे भिडिअआ आरो लोगो मोनफिनगोन जोङो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबाय थासिगोन आरो ना नोंथांमोननि हेफाजाबाव दे होमबालाय बाय बाय